खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बलिउडनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर आस्रानिया रुंसारि जाबाय। मैया बेलासिनि 4 रिंगायाव गोबाव समनिफ्रायनो जब्रा जानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा 84 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। आसामनि मुंदांखा जुबिन गार्गनि थैनाय साना 1 दान बारलांबाय, नाथाय दासिमबो बिनि सायाव थार बिजिरनाया सोलिगासिनो दङ। बे थैनायनि नायबिजिरनाया आयेन बादियै दासिमबो गोख्रों सोलिगासिनो दङ। बे थार बिजिरनायखौ नायबिजिरनो थाखाय एसआइटि दोलोनि सानै मुरब्बी एसडिजिपि मुन्ना प्रसाद गुप्ता आरो आइपिएस तरुण गयेलाया मैया सिंगापुर फारसे आगान सुरलांबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिसोर सानै एसआइटिनि दोलोआ सिंगापुरनि पुलिसजों जथायै जुबिन थानाय हटेल आरो बबे बबे जायगायाव थांदोंमोन बेनि सायाव गोख्रों नायबिजिरगोन। बिजेपिनि मन्थ्रिफोरनि थाखाय गोदानै एसअपि फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जानो गोनां 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गिबि मन्थ्रिया बे एसअपिखौ फोसावदों। मख'नो गोनांदि जानो गोनां बिसायख'थियाव जाहाथे हेंथा दोलोनि आखायाव गाज्रि जेननांगौ जाया बेखौ नोजोर होनानैनो बिजेपिनि मन्थ्रिफोरनि थाखाय बे एसअपिखौ फोसावनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायाव जेबो रोखोमनि बिबुंथि होनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। एसअपिनि गेजेरजों बिथोन होनाय जादों बिजेपिनि मन्थ्रिफोरखौ। बेनि अनगायैबो गावबा गावनि बियाबाव गिदिंनानै खामानि मावनो, रायजो राजाफोरजों लोगोसे सोरखारि बिथांखिफोर मावफुंनायनि सायाव नोजोर होनो थाखायबो बिथोन होदों गिबि मन्थ्रिया। जायखिजाया मोनसे गोरोन्थि मावोब्लानो जानो गोनां 2026 मायथाइनि बिसायख'थि गेलेनो थाखाय टिकेट मोननायनिफ्राय जानगाराव थानो नांगोन बिजेपिनि मन्थ्रिफ्रा। हंकंआव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय समबार फुंनि 3:50 रिंगासो समाव दुबाइनिफ्राय फैनाय गंसे कार्ग' बिरखंआ हंकं फारसे फैबाय थानाय समाव हंकंनि आन्तर्जातिक बिरखं गाथोनाव जाब्रबथायजों गोग्लैदों। बिरखं गाथोनाव लेन्ड खालामनो नागिरनाय समावनो बोथोरनि खुवा थानायनि जाहोनाव मोजाङै लेन्ड खालामनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव बिरखंआ बिरखं गाथोनाव थानाय गंसे गारिखौ सौग्रावहोयो आरो गारिजों बिरखंजों लैथोआव गोग्लैहोयो। बे जाब्रबथायाव गारियाव थानाय 2 सुबुङा जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो जाथाय जानाय उनाव बिरखंआव थानाय 4 क्रू मेम्बारफोरखौ बिरखंनिफ्राय बोखांनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। तामुलपुरनि कुमारिकाटायाव आयेन बेरेखायै जौ फालांगि खालामग्राखौ हमदों एबिएमसुआ। कुमारिकाटा गोजौ फरायसालिनि साखाथियाव बेबादि जौनि फालांगि खालामनायखौ गोबाव समनिफ्रायनो नोजोर होबोबाय थादोंमोन एबिएमसुआ। फरायसालि साखाथियाव बेबादि आयेन बेरेखा जौनि गला बेखेवनायखौ लानानै फरायसाफ्रा फरायसालियाव फैनानै बे गलायाव हाबनानै जौ लोंफैयो होननानै अजद दैखांदों। फरायसाफोरनि थासारिखौ बेबादि गाज्रि लामाजों लांनो नागिरनायखौ लानानै एबिएमसुआ पुलिसनो खौरां हरनायनि उनाव भुटाननिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय गोबां जौ बथल, बिर बथलफोरखौ सिग्रोमनानै बोखांनो हायो। आरो बेजों लोगोसेनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे आइजोखौ खादों आरो बे जौ फानग्रा गलाखौबो थाबैनो सिल खालामनो थाखाय खावलायहरदों एबिएमसुनिफ्राय। सिलचर पुलिसनि संदाननायनि गेजेरजों सासे नंखाय डक्टरखौ खानो हादों सिलचर पुलिसआ। हमनो मोननाय डक्टरखौ बिपुल चन्द्र नाथ होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला पुलिसआ सिलचरनि आम्बिकाप्तियाव थानाय मोनसे क्लिनिकआव संदाननानै नंखाय डक्टर बिपुल चन्द्र नाथखौ खायो। बेजों लोगोसेनो बिनिफ्राय नंखाय डक्टरनि गोबां फोरमानलाइफोरखौबो बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बिपुल चन्द्र नाथआ गावखौनो सासे नंखाय बिसि नाथ डक्टरनि सिनायथि होनानै गोबाव समनिफ्रायनो गुबुन गुबुन चेम्बार आरो फार्मासिफ्राव बेरामिफोरखौ फाहामथाय होबोबाय थादोंमोन। नाथाय बिथांखौ खायसे जायगानिनो सुबुंफोरा बिखौ नंखाय डक्टर होननानै मिथिनो हानायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव बिखौ संदाननानै हमनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला दासिम काछार जिल्लायाव नंखाय डक्टरनि हेंथायै संदाननायनि गेजेरजों खमैबो 13 डक्टरफोरखौ खानो हाबाय होननानै सुलुङाव फोसावदों। नगावनि कथियाथिलियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव खमैबो बिस्कुट फेक्टरिनि गंब्रै न'आ खामनानै सेवहांगार जायो। बे गिख्रंथाव अर खामनायाव गोबां लाख रांनि खहा जादों आरो बे अर खामनाय जाथायखौ सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। जाथाय जानाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जाखौ लिंहरनानै गंथाम अर खोमोरग्रा हान्जाया फैनानै अरखौ खोमोरनो हायो। बिटिसि बा जोंनि दतमा समस्तिनि बासिजों लोगोसे बिटिसि बासिखौ आरो असमबासि आबाद बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव जों अनलायनाय आरो खौसेथियै थानानै स्पेसियेलि बिटिसि ओनसोलखौ जोङो गोजौ फारसे माबोरै लांनो हायो बेनि थाखाय आङो मा कालिनि खाथियाव आसिरबाद बिगोन जाहाथे जोङो
बिभिन्न' जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिखौ लानानै जोङो बिटिसिखौ गोजौ फारसे माबोरै दावगाहोलांनो हायो आरो समाजनि गेजेराव जोङो सामाजिक भाबै अर्थनैतिक बाहागै राजनिति भाबै जोङो माबोरैहाय लांनो हायो बेखौ मावफुंलांनो थाखाय आङो मा कालिनि खाथियाव आङो आशिर्बाद होगोन। मोजां अनुभब जे उद्देश्य जे थांखिखौ लानानै ICDS बा वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टखौ खुलिदों। बे खुलिनाय उद्देश्यसिम लांनो थाखाय आङो बयनिबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि डिपार्टमेन्टनि माखासे मुरब्बिफोर डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोरनिफ्राय आङो सहाय सुबिदाखौ बिगोन आरो बेजोंनो फैबाय थागोन समाव निस्सय बे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ गोजौ फारसे लांनो हागोन आंहा मिजिं दं।